थारैनो बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा माबे मोनसे मस्लानि बाथ्रा बुंदोंमोन नोंथांमोना आरो जों सरासनस्रायै बेदराव होनाय मस्ला मस्लि एबा ओंख्रियाव होनाय मस्ला मस्लिखौनो बुंदोंमोन नामा कलम्बा स्टुडियो दं आं राजीब बसुमतारी आरो बे समाव हाग्रामा महिलारि बिथाङा जेरैबायदि मस्ला मस्लि बिदोंमोन थिग बेबायदिनो जेरै बिनाय एरैबायदिनो मस्ला दैथाय हरदों UPPLनि लाइमोन दैदेनगिरिफ्रा हाग्रामा महिलारिनि दैदेननाय आरो BPFनि MLA बिथांमोननो बे समाव कुरियार खालामनानै बे समाव पोस्ट खालामनानै मस्ला हरनायखौ बे समाव नुना मोननाय जादों मोनसे समाव एबा थांनाय साननैसो सिगां जा रायजो सभानि जा बिसायख'थि बे बिसायख'थियाव जुदि जोंनि एबा BPFनि MLAफोरा भट होनायाव प्रमोद बर' बिथाङा जुदि एसे मस्ला मस्लि होयोब्ला जोंनि MLAफोरा मोजां मोनगोन नाथाय प्रमोद बर'आ जोंनो बहा मस्ला होनो होननानै बाथ्रा बुंदोंमोन नाथाय बे समाव जेरै खोथा एबा जेरै नागिरदोंमोन हाग्रामा महिलारि बिथाङा मस्ला नागिरदोंमन आरो बे हाग्रामा महिलारि बिथाङा मस्ला नागिरनाय बायदि UPPLनि लाइमोन दैदेनगिरिफ्रा बे समाव पोस्ट अफिसाव थांनानै एबा कुरियार अफिसाव थांनानै कुरियार खालामनानै सोर MLAनो बिथांमोना मस्ला हरदों बिथांमोना सानराइज मस्ला हाग्रामा महिलारि बिथाङा जाबायदि मस्ला बिनायमोन बे मस्लाखौनो दैथाय हरदों आरो UPPLनिफ्राय मा मस्ला दैथाय हरदों होनना बुङोब्ला बेयाव सानराइज मस्ला जाय मस्लाखौ जोङो ना बेदर संनायजों लोगोसे बायदिसिना मैगं थाइगंखौ गोथाव खालामनो थाखाय जाय मस्लाखौ जों बाहायो बे मस्लायानो जाहैबाय सानराइज मस्ला एबा गरम मस्ला दैथाय हरदों बे समाव UPPLनिफ्राय BPFनि MLAफोरनो गरम मस्ला सानराइज मस्ला ना बेदर संनायाव मैगं थाइगंआव संनायाव होनाय एबा गोथाव जासिननायनि थाखाय जा मस्ला होयो बे मस्लाखौ दैथाय हरदों सोरनो दैथाय हरदों होनना बुङोब्ला बे समाव दुर्गा दास बर' बिथाङा BPFनि सासे BPFनि MLA दुर्गा दास बर' बिथांनोबो कुरियार खालामनानै बे समाव पोस्ट खालामनानै बे मस्लाखौ दैथाय हरदों आरो बेयाव ट्रेकिं नाम्बारबो दङ नोंथांमोना नायनो हागोन आं ट्रेकिं नाम्बारखौ फोरमायनि दुर्गा दासनो जा दैथाय हरनाय कुरियारनि जा ट्रेकिं नाम्बार K85302226 फिन आरोबाव बुंबावनि आं ट्रेकिं नाम्बार K85302226 दुर्गा दासनि जा ट्रेकिं नाम्बार बे आरो लोगोसे सरन बर' MLA सरन बर' बिथांनोबो गरम मस्ला दैथाय हरदों हाग्रामा महिलारि बिथाङा जे मस्लानि बाथ्रा बुंदोंमोन जा मस्ला होयोब्ला मोजां मोनगोन होननानै बुंदोंमोन थिग बेबायदिनो मस्ला दैथाय हरदों सरन बर' बिथांनोबो आरो बिथांनि जा ट्रेकिं नाम्बार जा कुरियारनि ट्रेकिं नाम्बार K85302206 बिथांनि ट्रेकिं नाम्बार थिग आरोबाव बे समाव रुबिराम नार्जारि बिथांनोबो हरनाय जादों कुरियार खालामनानै बे सानराइज मस्लाखौ बे समाव सानराइज मस्ला दैथाय हरदों BPFनि साथाम MLAफोरनो जेरैबायदि रायजो सभानि बिसायख'थियाव जुदि MLAफोरा BPFनि MLAफोरनो आखायाव जुदि मस्ला मस्लि होयोब्ला मोजां मोनगौमोन होननानै हाग्रामा महिलारि बिथाङा बुंनाय बायदिनो बे समाव UPPLनि लाइमोन दैदेनगिरि बिथांमोना बे समाव कुरियार अफिसाव थांनानै बेबायदि बोलेरो गारियाव लानानै थांनानै कुरियार अफिसाव बेबायदि सानराइज गरम मस्ला जायखौ गरम मस्ला होनना बुङो बे गरम मस्लाखौ BPFनि MLAफोरनो दैथाय हरनायखौ बे समाव नुना मोननाय जादों।